बिदिब्ला जोबथारनायाव इजराइल आरो इराननि दावहायाव आमेरिकानि एन्ट्रि जाबाय लोगोफोर आमेरिकानि एन्ट्रि जाबाय आरो जाय बमखौ नोंथांमोना खिन्थाबाय थादोंमोन GBU-57 MOP GBU-57 A बा B बे बमजों मा खालामदों मोनथाम निउक्लियार साइटआव B2 बम्बारजों मा खालामदों स्ट्राइक खालामदों आमेरिकाया थामहिनबा बे दावहायाव आमेरिकानि एन्ट्रि जाबाय जाय बाथ्राखौ नोंथांमोननो जों खिन्थाबाय थादोंमोन आं खिन्थाबाय थादोंमोन दिनै बे मोगथां जाबाय आमेरिकाया मा खालामदों मैयानिफ्रायनो 21 जुननिफ्रायनो आरो दिनै 22 जाबाय माने जोंनि इन्डिया हिसाबै मा जागोन फुङाव जागोन एबा मैया होनगोन ना दिनै होनगोन माने एक्जाक्ट टाइमिंआ मिलायनाय नङा इरानजों स' मा खालामदों फुंनि समाव मा खालामदों मोन B2 बम्बारजों मोन 12टा बांकार बास्टार बम मिथिनाय बायदिब्ला बे बमखौ होदों ना मिथिनो मोनदों GBU-57 बे बमजों मोन 12टा बम होदों आरो मोन 30टा क्रुज मिसाइल टमहाक क्रुज मिसाइल USA नि बेजोंबो एटाक खालामदों इस्फहान आरो मोनसेया जाबाय फर्डो मोनसे इस्फहान आरो मोनसेया जाबाय नातान्ज मिथिनाय बादिब्ला फर्डोआ जाबाय सबसे गिदिरसिन मोनसे निउक्लियार साइट बेवहाय बयनिख्रुइ बांसिन मिथिनाय बादिब्ला 6टा बांकार बास्टार बमखौ बाहायनाय जादों स' बे बमा मा 61 मिटार हा सिङाव खुरनानै थांनानै ब्लास्ट जायो स' मिथिनाय बादिब्ला फर्डोआव थानाय हाजोनि सिङाव थानाय जि निउक्लियार साइटफोर बियो मा प्राय 80-90 मिटार हा सिङाव दं बिनिखायनो ओरैबायदि होदों बमखौ गिबियाव मोनसे बमखौ बाय बियो 60 मिटार सिङालागै थांबाय बा 50 मिटार सिङालागै थांबाय बिनि उनाव नेक्स्ट मोनसेखौ लन्च खालामबाय बेबायदिनो मा खालामदों मोननै मोनथाम बम होनानै मा खालामदों बै निउक्लियार साइटखौ डिस्ट्रय खालामदों बेबायदि मिथिनो मोनदों बेवहाय इराननि निउक्लियार मेटेरियल्स जेरै इउरेनियाम एन्ड दिस इउरेनियाम बैफोरो खहा जादों जे बे मेटार नङा बिनि खहा जानाय जायैखौथ' जेबो खहा जायाखै होननानै बुंदों इराना नाथाय दावहानि समाव बे जाबाय मोनसे ब्लेकमेलिं पलिटिक्स बे जाबाय साइकोलजिकेल वारफेयार नाथाय बमा जाबायदि डिस्ट्रय खालामदों बै फेक्टरि होनना बुंबाय आङो बै फेक्टरिखौ जाबायदि डिस्ट्रय खालामदों फिन आरोबाव बेखौ इउज खालामनो हानाय नंला इराना जाबायदि माने डिस्ट्रय जादों आरो स' जाय बमखौ जोङो होगोन होनना सानबाय थादोंमोन बै बमखौ जोबथारनायाव आमेरिकाया होबाय इराना मा खालामदों बेनि सायाव कमेन्ट्स होदों मा बे जेबो खहा जायाखै मोनसेबो जेबो नस्थ' जायाखै जेबो रेडिएसनबो लिक जायाखै आरो एन्ट्रेन्स जि गेट बै फर्डो जि निउक्लियार पावार प्लान्टनि जि गेट बै गेटआबो इसेल'सो खहा जादों होनना बुंदों जेबो माने टेनसन लानो गोनां गैया रावनिबो जिउ जोबाखै होनना बुंदों माने इराना बुंदों गिबियावनो बेनि निउक्लियार मेटेरियल्सफोरखौ बोखारग्रोनाय जादोंमोन बेनि सेन्ट्रिफिउजखौ लानानै गुबुन गुबुन मुवाफोरखौ बोखारनाय जादोंमोन बेबायदि बुंदों नाथाय एसेबां गोबां मुवाफोरखौ माबोरै बोखारखो हरखाब इराना बेखौथ' फेक निउस बादिबो नांदों बबेखानि हा सिंजों जुदि टानेल दंबा बै टानेलनि थ्रुयै गुबुन जायगायाव लांनोबो हागौ आरो नाथाय बेखौ बुंस'नो हाया निउक्लियार मेटेरियल सेन्ट्रिफिउज गासैबो जुदि लांजोबनो हायाखैबा बेहाय मा जाबाय हा सिङावनो डिस्ट्रय जानानै थासिगोन नाथाय रेडिएसन लिक जादोंना जायाखै बेखौथ' समाजो खिन्थागोन IAEA चेक खालामो अब्लासो मिथिगोन नाथाय इराननि जि एटमिक एनार्जि कमिसन होनना बुंबाय आङो AEOI बेयो बेबायदि निउक्लियारजों रिलेटेड बैबायदि बिथिंफोरखौ सामलायो बिसोरो बुंनाय बादिब्ला जेबो रेडिएसन जायाखै जेबो डिस्ट्रय जायाखै निउक्लियार साइटफोरा जेबो खहा जायाखै बे जाबाय इराननि बुंनाय नाथाय इजराइला बुंदों खहा जादों आमेरिकाया बुंदों खहा जादों डनाल्ड ट्राम्प बिथाङाथ' फैनानै मेडेन्सियाव बुंदों जे जोंनि बाहादुर बोलोगोरा आर्मिफ्रा बे खामानियाव साक्सेस जाबाय बेबायदि बुंदों आरो इजराइला बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा धन्यबाद होदों डनाल्ड ट्राम्प बिथांखौ बेखौ नोंथांमोना लास्टिं होगोन भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बिथांमोना मा बाथ्रा बुंदों बे बमखौ होखांनायनि उनाव बे मोनथाम जि निउक्लियार साइट इस्फहान फर्डो आरो मोनसेया जाबाय नातान्ज बै जि निउक्लियार साइटफोर बै गासैखौबो फोजोबस्रांनो हाबाय बे जाबाय दाबि खालामना लादों गाव गावनि दाबि बियो आरो बै निउक्लियार मेटारफोरखौ थारैनो इराना बोखारजोबनो हादोंना बे एटाकनि सिगांनो बे बाथ्रायाबो फोथायनो गोब्राब खारन निउक्लियार मेटेरियल्सफोरखौ बै इउरेनियामफोरखौ हरखाब बेबायदि बोखारना लांनानै जेरावबो नों दोनजाया बेखौ दोननो थाखाय स्पेसियेल जायगानि गोनांथि दङ आरो बेखौ निउक्लियार साइटआवल'सो दोननो हायो गुबुन निउक्लियार साइटआव लाना थांनायावथ' लामाजों जुदि लाङोबा बेखौ नुगौमोन नाथाय हा सिंजों लांदोंबा बे गुबुन बाथ्रा टानेलनि गेजेरजों लांदोंबा बे गुबुन बाथ्रा नाथाय बुंनो हाया रियेलिटिया मा थारैनो बेनि रियेल गुबै बाथ्राया मा बेखौ जों दासिम बुंनो हाया नाथाय GBU-57 बमजों जायजों एटाक खालामगोन होनना सानबाय थादोंमोन आरो बेवहाय बानायनाय एर'प्लेननि मुङा जाबाय B2 बम्बार
जोबोर गिदिर मोनसे एर'प्लेन बेयो बे GBU बमखौ मोननै लांनो हायो मोनसे B2 बम्बारा मोननै GBU-57 बम लानो थांनो हागौ आरो बेबायदि 6टा B2 बम्बारखौ इउज खालामदों होनना मिथिनो मोनदों आमेरिकाया बे एटाकाव B2 बम्बार 6टा आरो बे मिसौरी एयारपर्टनिफ्राय 37 घन्टा नन स्टप बिरनानै फैदों होनना बुंदों 37 आवार बेफोर बम्बार एयारक्राफ्टफोरा बहुत घन्टा अख्राङाव बिरनो हायो बायालासिनो आरो थाव जोबना मा जादों अख्राङावनो रिफिउल खालामदो अख्राङावनो मा खालामदो बिसोरो थावखौ सोदो आरो थावखौ सोनानै 37 आवार बिरै फैनानै बे एटाकखौ खालामदों बेबायदि मिथिनो मोनदों बिदिब्ला थारैनो बे दावहायाव आमेरिकानि एन्ट्रि जाबाय आरो इजराइला जोबोर खुसि जादों नाथाय इराना बुंदों जायखिजाया समावनो आमेरिकानि बेसफोराव मिडल इस्टआव थानाय जेसेबां बेस दङ जेराव 14,000 ट्रुप्स दङ बैफोरनि सायाव एटाक जानो हागौ जोबोर थाबैनो आरो स्ट्रेट अफ हार्मुजखौ मा खालामनो हागौ बन्द खालामनो हागौ स्ट्रेट अफ हार्मुजनि गेजेरजों 93% मुलुगनि पेट्रलियामा बुहुमनि पेट्रलियाम फैयो आरो गासै बुहुमाव स्प्रेड जायो आरो बेखौ जुदि जोबोर गाज्रि एफेक्ट खालामनो हायोबा थारैनो बुहुमाव थावनि दामा बांनोबो हागौ बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिना लानाया मोजां Thank you very much. A short time ago, the U.S. military carried out massive precision strikes on the 3 key nuclear facilities in the Iranian regime, Fordow, Natanz, and Isfahan. Everybody heard those names for years as they built this horribly destructive enterprise. Our objective was the destruction of Iran's nuclear enrichment capacity and a stop to the nuclear threat posed by the world's #1 state sponsor of terror. Tonight, I can report to the world that the strikes were a spectacular military success. Iran's key nuclear enrichment facilities have been completely and totally obliterated. Iran, the bully of the Middle East, must now make peace. If they do not, future attacks will be far greater and a lot easier. For 40 years, Iran has been saying death to America, death to Israel. They have been killing our people, blowing off their arms, blowing off their legs with roadside bombs. That was their specialty. We lost over 1,000 people, and hundreds of thousands throughout the Middle East and around the world have died as a direct result of their hate. In particular, so many were killed by their general, Qasem Soleimani. I decided a long time ago that I would not let this happen. It will not continue. I want to thank and congratulate Prime Minister Bibi Netanyahu. We worked as a team like perhaps no team has ever worked before. And we've gone a long way to erasing this horrible threat to Israel. I want to thank the Israeli military for the wonderful job they've done. And most importantly, I want to congratulate the great American patriots who flew those magnificent machines tonight, and all of the United States military on an operation the likes of which the world has not seen in many, many decades. Hopefully, we will no longer need their services in this capacity. I hope that's so. I also want to congratulate the chairman of the Joint Chiefs of Staff, General Dan Raisin Kane, spectacular general, and all of the brilliant military minds involved in this attack. With all of that being said, this cannot continue. There will be either peace or there will be tragedy for Iran far greater than we have witnessed over the last 8 days. Remember, there are many targets left. Tonight's was the most difficult of them all, by far, and perhaps the most lethal. But if peace does not come quickly, we will go after those other targets with precision, speed, and skill. Most of them can be taken out in a matter of minutes. There's no military in the world that could have done what we did tonight, not even close. There has never been a military that could do what took place just a little while ago. Tomorrow, General Kane, Secretary of Defense, Pete Hegseth will have a press conference at 8 a.m. at the Pentagon. And I want to just thank everybody, and in particular, God
I want to just say we love you, God, and we love our great military. Protect them. God bless the Middle East. God bless Israel, and God bless America. Thank you very much. Thank you. Congratulations, President Trump. Your bold decision to target Iran's nuclear facilities with the awesome and righteous might of the United States will change history. In Operation Rising Lion, Israel has done truly amazing things. But in tonight's action against Iran's nuclear facilities, America has been truly unsurpassed. It has done what no other country on earth could do. History will record that President Trump acted to deny the world's most dangerous regime the world's most dangerous weapons. His leadership today has created a pivot of history that can help lead the Middle East and beyond to a future of prosperity and peace. President Trump and I often say, peace through strength. First comes strength, then comes peace. And tonight, President Trump and the United States acted with a lot of strength. President Trump, I thank you. The people of Israel thank you. The forces of civilization thank you. God bless America. God bless Israel. And may God bless our unshakable alliance, our unbreakable. Congratulations, President Trump. Your bold decision to target Iran's nuclear facilities with the awesome and righteous might of the United States will change history. In Operation Rising Lion, Israel has done truly amazing things. But in tonight's action against Iran's nuclear facilities, America has been truly unsurpassed. It has done what no other country on earth could do. History will record that President Trump acted to deny the world's most dangerous regime the world's most dangerous weapons. His leadership today has created a pivot of history that can help lead the Middle East and beyond to a future of prosperity and peace. President Trump and I often say, peace through strength. First comes strength, then comes peace. And tonight, President Trump and the United States acted with a lot of strength. President Trump, I thank you. The people of Israel thank you. The forces of civilization thank you. God bless America. God bless Israel. And may God bless our unshakable alliance, our unbreakable faith.